फैगौ 7 मे खालि जोंनि लकसभानि लकसभा बिसायख'थिनि इलेक्सन जानो फैगासिनो दङ। बे इलेक्सननि सिगां सिगां जोंनि इउनाइटेड पिपुल्स लिबारेल पार्टिनिफ्राय जोङो मोनसे बिसायख'थि फोसाव बिलाइ फोसावनो थाखाय आखायाव लादों। बिनि गुबै थांखियानो जादों समायना बड'लेण्ड दानाय, आरो बे समायना बड'लेण्ड दानायनि मट'आवहाय जोंहा मोनसे बाथ्रा दङ, वान कनस्टिटिउएन्सि 150 गेरेन्टि। मोनसे कनस्टिटिउन्ट बियाब आरो 150 गेरेन्टि। बे गेरेन्टिनि गेजेरजों जोङो दिनै रायजो राजानि सिगाङाव हाबनो नागिरदों। बेखौ बुंनायनि सिगां दिनै नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जोंनि 35 लाख BTR बासिनिसिम मोनसे बाथ्राखौ आं फोरमायथिहरनो नागिरदों। थांनाय 2015 मायथाइयाव 15 मायथाइनि 5 आगस्ट खालि जोंनि UPPL दोलोआ जोनोम जादों। बे दोलोआ जोनोम जानायनि गुबै थांखियानो जादों BTR आवहाय सान्थि, अनलायनाय, सिकिउरिटि आरो जौगाथायखौ नोजोर बोनानै दानाय मोनसे राजखान्थि हान्जा, जाय हान्जाया BTR आव बा BTC हालामाव सोमजिबाय थानाय माहारिजों माहारि दाङाबाजि, हारिजों हारि दाङाबाजि बेफोरबायदि गुबुंले राजखान्थिनिफ्राय समाजखौ उद्धार खालामनाय बा रैखाथि होनाय बे थांखिजोंनो जोंनि UPPL दोलोआ जोनोम जादोंमोन। बेनिखायनो गुबैयाव जोङो गुड गभार्नेन्स दानायनि थाखाय जोंनि हाबाफारिखौ जोङो जागायजेनदोंमोन। थांनाय 2020 मायथाइनि 15 आगस्टआव 15 डिसेम्बराव जोंनि सरकारा गायसनजानाय लोगो लोगोनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि गेजेरजों जोङो सरकारखौ दैदेनदों। आरो बिनि सिगां जोङो रायजोफोरनो माखासे गेरेन्टि होबोदोंमोन जे जोङो सरकार फैयोब्ला जोङो रायजो राजानो मा मा लाबोगोन, आरो बे सरकार फैनाय थाम खावसे बोसोरनि गेजेराव जोङो मा मा लाबोना होफैनो हाखो बेखौ आं बुंथिना होनो नागिरदों। गिबियाव जोङो हादों गोजोन गायसननो, नैथियाव जोङो जिउ आरो उदांस्रिनि रैखाथिखौ थि खालामनो हादों। गिबि खेबनि थाखाय गौथुमाव मोजां खुंथाय लाबोनाय, सुबुं खुंथायखौ गोख्रों खालामनाय, गासैबो हारिफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोरोबलायनाय लाबोनाय, बर' गोजोन गोरोबथा 2020खौ मावफुंनायाव गोबां दफाफोरखौ दिनैसिम जोङो मावफुंनो हानाय, हा गैजायै न'खरफोरनो हानि फात्ता राननाय। बे हानि बेलायाव दिनैसिम जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 1,14,101 सुबुंनो जोङो हानि फात्ताखौ होनो हाबाय। बेनि सिगां 17 बोसोराव हाग्रामा बिथाङा मात्र 15,000ल' न'खरल' हानि फात्ता होनो हादोंमोन। निखावरि न'खरफोरनि थाखाय न' आरो अनसुंथाइ होनाय, गोग्गो लोंनाय दै जों जगायनो हानाय, गुन गोनां सोलोंथाइ जोङो लाबोनो हानाय। जोंनि BPF नि माखासे दैदेनगिरिफोरा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोंनि समावहाय दावराव दावसिया बारा जानायखाय जोङो सोलोंथाइखौ गुफुं सोलोंथाइ होनो हायाखैमोन होनदों। दावराव दावसिया हाग्रामानि दिनाव सोर लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखायो। गथिखे जोङो बयबो मिथिगौ जोंनि BTC नि 4 जिल्ला, बै समनि 4 जिल्लानि मोनब्रैबो सोलोंथाइ बिथिङाव मेट्रिकनि जुदि जोङो स्टेटासखौ नायनो थाङोब्ला बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि चिरां जिल्लाया थायोमोन। नाथाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथां खान्थि हाबाफारिखौ जोङो मैखोमै मावफुंनो हादों। स्वच्छ भारत अभिजाननि आगानजों स्वच्छ BTR अभिजान दानायाव जोङो साक्सेसफुल जानो हादों। आइजोनो गोहो होनाय, आइजोनो गोहो होनाय होननानै बुङोब्ला जोङो मोनफ्रोमबो रेजिस्टार्ड सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000 जोङो थांनाय बिसायख'थिनि सिगां इस्ताहार पत्रनि गेजेरजों जोङो फोरमायथिनाय जादोंमोन। बिनिनो जोङो दिनैसिम 9,685 सेल्फ हेल्प ग्रुपनो थामहिनबा 96,850 सानो जोङो दिनै 24.2 कौटि रांखौ राननानै होनो हादों। लाइमोन जौगाथाय आरो गेलेमु बिफानाव जोङो आसामनि गेजेराव बयनिख्रुइ जौगासार हालामनि गेजेराव मोनसे हालाम जों गायसननो हादों। बिटिआरनि सोलो बिथांखि सिट बेवहाय जोङो दावगासार जानो हादों। आबादारि अनसायनाय बेखौ जोङो जेब्लायबो फोलोमनो हादों। सिबिथाय खोन्दोआव थिसनथाइ सोरजिनाय, इसिंदायारि जौगाथाय, दारिमिनारि जौगाथाय आरो नोगोर जौगाथाय, दावबायनाय, हाग्रामा आरो आबहावा रैखाथि, सोमखोर बड'लेण्डनि बिथांखि, गासै हारिफोरखौ लाफानानै जौगानाय, बिटिआरआव गोजोन आरो खौसेथि लाखिनाय आरो गियान, हारिमु, राव, थुनलाइ, हारिमु आरो गेलेमु जौगाहोनो थाखाय आखायाव लानाय हाबाफारि आदब आयदाफोर, बेफोर बाथ्रा होबोनाय बा जोङो इस्ताहार बिलाइयाव बा जोंनि जा बिसायख'थि फोसाव बिलाइयावहाय जोङो होबोदोंमोन, बेखौ जोङो मावफुंनो हादों। दिनै जोङो 4 मे खालि जानो गोनां 1 नाम्बार बा 1 नाम्बार क'क्राझार ST Lok Sabha बियाबनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा होदों जे 1 कनस्टिटिउएन्सि 150 गेरेन्टि। जों मोनसे कनस्टिटिउएन्सिनि थाखाय 150था गेरेन्टि होदों। बे 150था गेरेन्टिखौ जोङो मेडियायाव नोंथांमोननि सिगाङाव बुंखांनायनि उनाव जों नोंथांमोननो गांसे गांसे जोंनि फोसाव बिलाइखौ हरगोन। बेनि सिगां आं एसे फरायथिनानै होनो नागिरदों। बिटिआरआव मोजां खुंथाय लाबोनाय जायखौ जोङो गायसननो हादों आरो बेखौ जोङो प्रिथिबिया जोबजासे पारमानेन्टलि खालामनायनि थाखाय बिथांखि लादों। बर' गोजोन गोरोबथा 2020खौ मावफुंनाय, जोङो फ्राय 60 जौखोन्दोनिख्रुइबो बांसिन क्लसफोरखौ जोङो मावफुंनो हादों। बेखौ आरो बाखिखौ जोङो मावफुंगोन, बेखौ बेवहाय दिन्थिनाय। गुन गोनां सोलोंथाइ, केजिनिफ्राय पिजि गियान सोरां बिथांखि होनाय, जुनिया रोंगौथि गोनां सुबुंफोरनि थाखाय जर'खा राहाफोर गायसननाय, लाइमोन जौगाथाय आरो गेलेमुखौ जौगाहोनाय, बिटिआर सोलो बिथांखि सिटखौ जोङो बांसिनै जौगाहोनाय, बड'लेण्ड डिजिटेल सोलोंथाइ आरो रोंगौथि बिथांखि गायसननाय, सावस्रि आरो गाहामथि रग निर्मल बिथांखि बिटिआरखौ जोङो जौगाहोनाय, बड'लेण्ड आइजो गोहो बिथांखि दाफुंनाय, गथ'सा लोगोआरि बिथांखि बिटिआर गायसननाय, बड'लेण्ड सुबुं समाजारि बोसोन होनाय हाबाफारिखौ जौगाहोनाय, बड'लेण्ड खुसि बिथांखि दानाय, आबाद जौगाथाय आरो आबादारि अनसाय गायसननायजों लोगोसे बेखौ जोङो रायजो राजाफोरनि सिगां खाथिसिम लांनाय, बिटिआरआव फिसिनाय जुनारफोरनि जोथोनारि जिउ खांनाय राहाखौ जौगाहोनायनि हाबाफारि, बड'लेण्ड अमा बिथांखि 2.0खौ मावफुंनाय, बड'लेण्ड गाइखेर बिथांखि मावफुंनाय, बड'लेण्ड बेरेमोदै बिथांखि मावफुंनाय, बड'लेण्ड गामियारि दारिमिनारि मिरुफोर फसंनाय, बिटिआरआव हेफाजाबारि जांख्रिथाय, बड'लेण्ड एम्फौ फिसिनायनि बिथांखि, बड'लेण्ड दानाय लुनाय बिथांखि, ना फिसिनाय, हा संरैखाथि, दै जगायनाय, दै दोहोन आरो दै खान्थि, बिटिआरआव रोगाथाय हेफाजाब आरो लामा नेटवर्क गायसननाय, दावबायथाय समायना बड'लेण्डखौ जौगाहोनाय, हारिमुवारि आयदाफोरखौ सावथुन आरो थियेटारखौ गोख्रों खालामनाय, नोगोर जौगाथाय हाबाफारि लानाय, बिटिआरआव दारिमिन आरो MSME फोरनि जौगाथाय लाबोनाय, बैसोमुथि बिथांखि 1.0 बिटिआरनि गासैबो हानि जेंनाफोरखौ फोजोबनाय, BPL न'खरफोरनि थाखाय न' आरो समाजारि रैखाथि होनाय, स्वच्छ भारत अभियानजों लोगोसे स्वच्छ बिटिआर अभियानाव गोसो होनाय, सोरबिथिं आरो अरनबारिफोर गायसननाय, खौरां बिजों आरो फोनांजाब राहा लाबोनायाव जोङो खौरांगिरिफोरनो हेफाजाब होनाय थोंजोङै बेखौ जोङो 150था जोंहा बेवहाय गेरेन्टि होनाय दङ। बे गेरेन्टिखौ मावफुंनायानो जोंनि दिनैनि बिसायख'थि फोसाव बिलाइनि रायजो राजाफोरनो होनाय मोनसे गेरेन्टि गेजेरजों जोंनि बे 1 कनस्टिटिउएन्सि 150 गेरेन्टिखौ जोङो रायजो राजानि खाथियाव लांनो हागोन।